Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै गेप नालाय दिनैबो सानथाम गेप बेनिफ्रायसो थांगोन जों दिगालदङा पाठसालायाव आरोना लोगोफोर ओमफ्राय दा गेपखौ साननै बेयावनो थागोन ओमफ्राय सानथामखालि जों थांनो थाहैगोन आरोना ओजों दिनै आब' पामपुलि आदा अनारु मिथिंगा सिख्ला मोसाग्रा मिथिंगा आगै ओमफ्राय जुरि आं दा बेरायनो थांसै आरो बबेसिम थांनाय जायो मिथिला नायलांबाय थादो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर थांसै फैदो जुरि मिथिंगारानि थाङानो मालाय माबायाव निसानग्रामाव थाङानो मालाय आं नुखांबाय खामानि गैयाबा जायगायानो जों दिनथ'र' जोंनि दिनखा माबाया दिबानो जालायबाय बेनोमोन थांसिगोन खामानि मावगासिनो दं दिखांगासिनो दं थांग्रोसिगोन बिसोरो जंगा बजार बियो मा होनोमोनलाय आदा बेखिनिखौ दामरा हा दामरा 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 बेखिनि जायगाया दामरा DAMRA ग्रोब जाहैनोसै आरो बेसे मोजां लाखियो नै दाब्रा गारनो मोना बिदि लामा लामा गारो आमिया सफैबाय दा थांनोसै जायगाखौ नायनि केलगुवा देखायनोसै साबसक्राइबारफोरनो मा जायगा होनदोंमोनलाय बावबाय आं मान्दा इक' टुरिजम फैदो निसानग्राम ना मा होननाय जायगानि खाथियावनो आरोना लोगोफोर माने मानसिफ्रा बयबो बेरायनो फैयो मानो फैयो गवालपारानि गवा गवालपारानि गवा बेयाव जिरायग्राबो रावबो गैया बेयाव सोर जिरायगोन दा आंजों खोमसि नुदों जिरायग्रा गैया रावबो देहाखै मिथिंगा नोंनो जिरायदो बे सिख्लासो दै सेंग्रा नङा लोगोफोर खानाय हाजादों बेखौनो माबायदि नुदों नायदों मिथिंगा सिख्ला आं बेयाव फट' लानांगौमोन हे दलङावसो थांसै खोमा थ' थांसै फै जुरि बर'आ थांगासिनो लाङा जि गोलाव नै औवानि जोंनि सजानायनि खाथियावसो आरो दा बारा खास नङा खिन्थु मोजां नाङो आरोना ओइ बोग्रि दङ बोग्रि सोरबा हानना होनायबा जागौमोन नै गोलाव दालां दसे बेरायबाय आरोना लोगोफोर बे जायगाया माने ओरैबायदि मोजां आरोना गामिफ्राव माने जाब्राफोरखौहाय न' सिङावबो बारा दोना आरो लामाफ्राव दोना आरोना माने लामा लामा जाब्रा गारग्रा दोनखायो बिराद क्लिन दोनो आरोना गामिफोरखौ बिराद मोजां मोनदों माने मेंगुलायबाय जों खारथिंनानै दसे नायबाय आरोना बेखौ एबार थांलायसै दस्रा जायगायाव नायलांबाय थादो गार'फोरनि प्रग्राम जादों हाजोबा गोजौ गाहाय गोजौ थालाङा थालांजानाय नङा बिमा बिफाया गाबगोन माथो जोंना थांना थालांनो हाया लोगोफोर जोंखौ आदाया बे मोनसे जायगायाव लाबोदों आरो जेराव बिमा बिफा गैजायैफ्रा
थायो आरो बिसोर सुबिदा खालामदों बेयाव थारमाने हस्टेल थानाय जानाय फरायनाय बिनि थाखाय माबा खालामदों आरोना सुबिदा खालामदों बेयाव जोंखौ देखायनो लाबोदों बिराद मोजां नांबाय बे दानिसिम थेंक इउ आरोना मानो होनब्ला जोंनाथ' बिमा बिफा दङ थासेयावबो किसुमाना बिमा बिफाखौ रेसपेक्ट खालामनो रोङा बावगारलाङो आरोना देरनानै बेब'हार खालामनो रोङा बिब्दि जायो थ' बिब्दि जानाङा जायफ्रा बिमा बिफा गैया बेसे दुखुआव थायोना जोंथ' दंबाबो माने जोंबो मालाबा भुल मावफ्लाङो मामोनखो गोरायै बुंफ्लाङो ना माने बेयाव फैनानै बिराद बोरैबा नांदों आरोना जायफ्रा गैजाया माबायदि थायोना जोंथ' दंबावोसो थ' बेखायनो थांना थासान्दि जोंखौथ' बिसोर नायबाय दा जों बिसोरखौ नायफिननायनि बारि आरोना आंथ' जिउ थासान्दि नायगोन नाजालांगोन आरोना मामोनखौ नायनो न'खरखौ नायनो मानो होनब्ला बिसोरो जोंखौ एथ' खस्थ' खालामनानै फेदेरबोदों जोनोम होबोदों ना लोगोफोर किसुमाना हिन्जावसाबाबो हौवासाबाबो हाबा जाखांनायनि उनाव पेरेन्टसनि गोजान जानो नागिरो बेब'हार खालामनो रोङा बिब्दि जायो आरोना बिब्दि दाजा गासैखौबो समान अननांगौ आरोना लोगोफोर बेनो आरोना लोगोफोर बेयावनो थायो उन्दैफ्रा बेयावनो फरायो बेयावनो थायो बिसिना बिमा बिफा रावबो गैया आरोना अनाथफोरनि गोजा बे आदामोननिनो खुलिनाय आरोना आबु बेसोराफोरना बिमा बिफा गैया आरोना थ' गासिबो गैजोबानो दा अबेबा दंहैयो आरोना बे खावसे दङ बेखौ नायलांनोसै आरो जोङो बिराद मोजां बे आदामोना जे एटलिस्ट बिमा बिफा गैयिनि थाखाय फरायनाय थानाय सुबिदा खालामदों प्रे खालामनो थाखाय गिर्जा दङ नै बेयाव ओंखाम जाहैयो खोमा फोनांजोबदों गथ'फ्रा माथो फैयाखैनो गथ'फोरखौ नायनो थांदों दा गोजौआव दं देरजोब्बाय बिसोर उन्दै उन्दैमोन दा लाजियो आरोना एसे देरजोब्बाय सोरबा हायार सेकेन्डारि सोरबा मेट्रिक होदो सोरबा डिग्रि फरायबाय उन्दै उन्दैबो दं नोंसोर गोजौआव थानायफ्रा गिदिरफोर आरो बे अरुणाचलनि बा मालाय गेटखौ जि साइज लादों साइकेलनि अरसोनो गेटा मोजां नांदों औ एसे आनकमन गोजा बे जायगानि न'फ्रा आरो बथल बेसे साफा दोनो जाब्राखौ बिब्दियाव गारो मालाय बिसिना सावजोबो फुरा क्लिन दोनो मोनालायबाय जों ओंखामसो जाखानासो फैखादोंमोन नालाय मोनालायबाय आरो मोनसे गोदान जायगायाव फैलायबाय जों मामोनलाय आदा बावगारबाय थायो नामखौ बेयो बिलिसिपारा बिलिसिपारा सब गार' एरिया आरोना गार'फोर गोजा बे मोनसे जायगायाव थांनाय बोसोर फैखादोंमोन आरोना दखानफ्रा गैयामोन दा तामाम दुखान जाबाय नै बे जायगायाव आं फट' लाना आपल'ड होनाय दंखायो आरोना ओमफ्राय थांनाय बोसोरनो होखादोंमोन आङो बेखायनो आङासै आगै जुलिया नुवाखै नालाय बे लिंबोबाय फैबाय ओइनि फट' लागासिनो दं थांसै आरो जोङो बारा खास बिदि गैया इयाव जेबो बेरायनांगौ बेनिफ्राय लोगोफोर मोनाबायबो गोजांबाय सार्टल' गानदों आं जेकेट गानबाय थांनोसै आरोना बिराद जायगा नायबाय जों दिनै बेनिफ्राय दिनै आरो गाबोनखौथ' जों थांनाय जाला सबनिया सानसे सिगाङाव थांगासिनो दं आरोना पाठसाला दिगाल दङ आंनि लोगोफोर लोगो मोनसिगोन आरोना जोंखौ थ' दिनै भिडिअ एसेनोसै जों माबा मोनसे जानोसै आरो थांनोसै रुमाव रेस्ट लायनोसै आरोना बाय बाय लोगोफोर